खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 21 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 5 पुस दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गावजों गाव फोथायनाय आरो साहसआ बांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाफोरा गोहोम गोनां जागोन। गोदान बिबानफोर मोन्नायनि जाथावना दं। सोरखार एबा खुंथायारि खामानिया जाफुंसार जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नोंथांनि बाथ्राफोरा नखराव बेसेन गोनां जागोन। समाजाव मान आरो सिनायथिया बांगोन। नोंथांनि रागाखौ दबथायनानै लाखि। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुर गोजा गाब। बृषभ राशि। दिनै दिदोमथि आरो सहायनाया मुलाम्फा लाबोगोन। रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव साननानै थिरांथा ला। नोंथाङा नोंथांनि नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाया लाखिगोन। न'जों सोमोन्दो थानाय माखासे खामानिफोरा आबुं जागोन। गोसोनि सायाव सोनारनानै थिरांथा लानो नाङा। समानथि गोनां आदारखौ लाखि। गोसोआ सिरि जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रायज्लायनाय आरो बुद्धिनिफ्राय मुलाम्फा जागोन। गोदान सिनायथिफोरा नोंथांनि खामानिनि थाखाय हेफाजाब होगोन। खामानि थिलियाव नोंथांनि मावसारनाया बांगोन। फालांगियाव गोदान खाबुफोर मोननो हागौ। गुसुं दावबायनायनि खाबुफोर दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआरि महरै नों गोख्रों थागोन। नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों बाथ' गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथिखौ लाखि। नोंथाङा नखरजों सोमोन्दो गोनां थिरांथा लानो गोनां जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया गोनांथार। नोंथाङा नोंथांनि बिमानिफ्राय हेफाजाब आरो बोर मोनगोन। न'आव आबहावाया गोजोन थागोन। गोसोआरि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि गोसोआ सानसुमै थागोन। धैर्यजों खामानि माव। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफा गुफुर गाब। सिंह राशि। दिनै मान आरो सनमानआ बांगोन। नोंथांनि दैदेननाय गोहोआ खामानि थिलियाव गसंगोन। गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोदान खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। सरकारजों सोमोन्दो गोनां खामानिफोरा जाफुंगोन। अहंकारनिफ्राय गोजानाव था। नखरा खुसि थागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै साननानै लानाय खामानिया जाफुंसारगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि थाखाय नांगौ रोखोम बान्था मोनगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव दिदोमै जौगागोन। आद्रा थानाय खामानिफोरा जाफुंनो हागौ। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि रोखाथिया थागोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मुगा गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोफोराव गोदै जागोन।
बेयो हाबा जानाय जिउनि थाखाय मोनसे मोजां सान। बाहागोदारि नाजानाया जाफुंसारगोन। आरिमुआरि आरो सोरजिलु हाबायाव जाफुंसार जानो हागौ। गोजाम फारागथिफोरखौ सुस्रांनो हागौ। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। खरसाखौ दबथायनानै दोन। गोसोआ गोजोन जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। बृश्चिक राशि। दिनै आन्थोरारि सानथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। खामानि थिलियाव गोहोम गोग्लैगोन। बिबानफोरा बांनायनि जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। खैफोदनिफ्राय बारग'नो गोनां जायो। थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा। यगा आरो मेडिटेशनआ मुलाम्फा जागोन। मददआ लोगोरिफोरनिफ्राय फैगोन। गोसोआरि नारसिननाया खमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइ आरो बादायलायनायाव जाफुंसार जागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। बैसोगोराफोरनिफ्राय बोसोन मोनगोन। खोमसि फोथायनाया गोख्रों थागोन। गोदान खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। गोसोआ खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। दिनै खामानियाव दिदोमथि लाखिनाया गोनांथार। जाफुंसारनाया बिबानजों लोगोसे फैफागोन। नोंथांनि जिउ राहायाव दिदोमथि थागोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। धोन बुथुमनायनि खाबुफोर थागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। इयुननि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। गोदान सानस्रिफोरा दिनै जाफुंसार जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। टेकनिकेल खामानियाव मुलाम्फा जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। इयुननि बिथांखि लानाय जागोन। रांखान्थियारि हालोदा गोजोनथाव थागोन। गोदानथाया मुलाम्फा लाबोगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। गोसोआ गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै गोसोआ सिरि आरो दिदोम थागोन। गोसोआरि नारसिनथाया बांगोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। गोजाम जेंनाया गोमोरलांगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखरजों सम थानाया गोजोनथाव जागोन। गोसोआरि समानथाय लाखिगोन। नोंथाङा इसिङारि गोजोनखौ मोनदांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथो निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।